मा खालामदों नोङो माबादोंसो दासो डिब्रुगड़निफ्राय डिब्रुनिफ्राय ओंखाम सिगां दावदै हरदोंगासिनो आयु नोंसो सङो मा खालाय थांबाय हिनजावा अबाव थांखो बै दखानावहाय दखानाव आंलाय थांबाय नायखौ अबावसो थांबाय थारलालै फैथियो बैसागुनि माबा अफारफोर होबाय बायदों नामा रा बाजै अफारखौथ' बारा हायाखैहाय जोंबो हायाखै ना नै नैबेलाय बेसेबां एसे खमाव हगारना होदों आरो ना एसे खमाव ना बैसागुनि ओमफ्राय नैबेखौ मा गस्ला होनो बेयो वासकट वासकट बेलाय बेसेबां प्राइसआलाय बेयो 700 एसे एनैथ' खमायनाय थागोन आरो ना खोन्थाखाबाय एसे एनै अफार होदोंनो आंहा नै बेखौनो नायगासिनो दङ बैसागुनि सोरनो गिफ्ट होनो नागिरखो प्राइम मिनिस्टारनो प्राइम मिनिस्टारनो गावनि मालिकनो होगोन आरो प्राइम मिनिस्टारनो नुदोंना मालाय बेफोरबायदिसो हिनजाव जानांगौब्रा नै मालाय जोंना सासेया आं मा सोमोन्दो जागोनथाय बेखौ मिथिला नै गावनो मालाय गावनि हौवानो नै बैसागुनि गिफ्ट होनो नागिरदों ओमफ्राय जोङो जाहैबाय दायो बैसागुनि जि लांसै आंहा गामसा आर'नाइ नै आर'नाइफ्रा आलायला जोबना दोनदों नै सोरबाफ्रा जुदि फिसाजोफोर दंबाय बायोबा नैखौ लांफैनो हागोन नै नुदोंना नै बियो मोजां मोजांथार आरो सिङाव हाबबाय जास्ट माने सानैखौल'सो एसे खोन्थाबाय ओमफ्राय मोनसे बुस्थु नुहरदों र' एसे खोन्थानो आङो सोरबा जुदि फिसालाफोर दंबा नै रेडिमेड खाथार नुदोंना मा कालारनि नांगौ बेयाव जास्ट ओरैनो स' आलायनाल' दोनदों आरो ओमफ्राय ओरैजाय दं नै गस्ला माने दख'नाजों आरो ओमफ्राय बिनि बाहेरैबो बेलेग जिबो मोनबावो ओरैजाय खोन्थानोसै सिङाव नै माबायदि नांगौ दख'ना हाबाब ओइ रानि राजासो लज्जा नोंबो जिबानो फैबाय आजा आदसा नै एसे खोन्थाग्रोनि आङो माने नै स्टकआव दंजोबो आरो माने गुदामखौ दाहाय खोन्थानो हाला आं गुदामाथ' न'आवसो नालाय बेना नै ओरैजाय रावनो खोन्थाजोब्बाय जोंना जारुवा माखौ लानो नागिरदोंलै नुदोंना नै एसे गुजुसोमबायलां बे जाहैबाय जरामपुर मेन सेन्टारावनो सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन बैसागुनि माबा अफारफोर होबाय बायदों नामा रा बाजै अफारखौथ' बारा हायाखैहाय जोंबो हायाखै ना नैबेलाय बेसेबां एसे खमाव हगारना होदों आरो ना एसे खमाव ना बैसागुनि ओमफ्राय नैबेखौ मा गस्ला होनो बेयो वासकट बेलाय बेसेबां प्राइसआलाय बेयो 700 एसे एनैथ' खमायनाय थागोन आरो ना खोन्थाखाबाय एसे एनै अफार होदोंनो ओरैजाय ओमफ्राय मा कालारनि दं खोन्थादो एसे दङ गोमो दं नै गोमो मुगा माखौ नांगौ आरो ना ओमफ्राय नोंहालाय मा लाखो आंहा नै बेखौनो नायगासिनो दङ बैसागुनि सोरनो गिफ्ट होनो नागिरखो प्राइम मिनिस्टारनो गावनि मालिकनो होगोन आरो प्राइम मिनिस्टारनो नुदोंना मालाय बेफोरबायदिसो हिनजाव जानांगौब्रा नै मालाय जोंना सासेया आं मा सोमोन्दो जागोनथाय बेखौ मिथिला नै गावनो मालाय गावनि हौवानो नै बैसागुनि गिफ्ट होनो नागिरदों माबायदि कालारखौ लानो नागिरखो मुगा कालारखौनो अबेनि नोंना नङा बिजनपुरनि आदसा गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय बाजैया खोन्थादों नोंना दखानाव बाव आयौ खोन्थायाबो आंना दखाना जयरामपुरावनो आदसा मेन सेन्टारावनो बेसे गोबाव जाखो इयाव दखान होनायाथ' आं बहुद गोबाव जाबाय नाथाय बै खनाखैमोन आरो दा नैयाव फैनाया बोसोरसे जाबाय ए खनायावसो माबाबाय होमबा नोंसोरो फार्स्ट दखान होजेननायाव माबायदि मोनलै बेफोरो जायगाफ्राथ' बिराद फिसामोनहाय दा दखानफ्राबो चेन्ज जाजोब्बाय एसे गिदिरबो जाजोब्बाय सोब सोलायजोब्बाय ना ओमफ्राय बाजेनाव मा नांगौ मोनजोबो ना दख'नानिफ्राय लानानै गामसानिफ्राय लानानै आर'नाइ गामसा दख'ना बिहु फालि गासैबो मोनजोबो हलसेलावबोथ' हरो होननाय बायदि खोनादों एसे सोरबाफोर नांगौबा लांफैनो हागोन ना जयरामपुर नैबे मेन सेन्टारावनो दङ जा बाजेना दखानखौसो मा होदोंमोनथाय बेनारखौ खोन्थानो हादियालां बेनार बानायथ'वाखै गोदानसो जाहैबाय ना ठीक আছে गोजोननाय थाबाय आरोबाव आं नैबे जा जयरामपुरखौ एसे आं खोन्थागोन दायो एसे आंबो लानोसै औ सोरबाफोर नांगौबा नै जोंहा दखान मालिका होनदों बाजैया हलसेलाव लांफैनो हागोननो बे जाहैबाय एखेबारे प्रपार जयरामपुर मेन सारियालि मेन सारियालि ना मेन टाउनावनो आरो ना मेन टाउनावनो मेन सेन्टाराव एसे खोन्थानोसै आङो नुदोंना नै आङो जास्ट मोनफैबाय बेखौनो आङो दायो एसे खोन्थालांसै नोंथांमोननो एसे बाजेजोंबो रायलायबाय दखानिजोंहाय बाजैया होनबाय माने सोरबाफोर जुदि हलसेल नांगौबा
दख'ना आर'नाइ मथथे दख'नानिफ्राय लानानै गासिबो बेलेग गस्लाफोरबो नुदों आङो माने मोनगोन आरो बाजैया खोन्थाखाबाय बाजैया जाहैबाय जोंहा बे मा होनो जयरामपुराव जायखिजाया फैबानो मोनसिगोन आरो आं नै जयरामपुर मेन हाथाय गेजेरजों फैबाय आरो जयरामपुरा माने हाथाया मोननै ओरै टाउन मोनसे ओमफ्राय ओरैजाय गेजेर मैगं दखान आरो मैगं दखाननि नै अबस्थाफ्रा माबायदि नायना लादो दैज्लाङाव मा जागोन बेखौथ' बुंनो हाला নহয় জানো नोंलाय बर' ना हारसा হাজং হয় নেকি বাৰিষাত কেনেকুৱা হয় এইবিলাকত বোকা কমিটি নবনাই আপুনি দোকান দিয়া কেইবছৰমান হ'ল বহুত বছৰ হয় নেকি আপোনাৰ মেইন ঘৰটো ক'ত কি দিছে আপুনি তামোল পাণ ন হাজং আচ্ছা আপুনি ইয়াত মানে যেতিয়া আপুনি প্ৰথম দোকান দিছিলে তেতিয়া কেনেকুৱা অৱস্থা আছিলে এইবিলাক দোকান পাতি কেনেকুৱা আছিলে আগত মানে দোকানবিলাক কিমানমান আছিলে দোকানবিলাকে বহুত আছিলে আগতকৈ অলপ হ'লেও ডেভেলপ হৈছে চাগে অলপ ভাল হ'ল আৰু ন ঠিক আছে जे मा नांगौ मोनजोबगोन बेनो जाबाय जयरामपुरा ओजोंनि आरो बिल्डिं बानायबाय दंबायसो ओरै थांनि र' मा बान्दों इसोरलाय माथो बर' गोजासो नामासै আও হাজং নেকি কি পোৱা যায় চাওমিন আচ্ছা আৰু এইবিলাকে দোকানটো অলপ দেখুৱাই দিম ৰ'ব আচ্ছা ভাত নাপায় নেকি নাপায় হাজঙৰ কি বুলি কয় কি পোৱা যায় বুলি কওঁতে কেনেকুৱা কয় হাজঙত চাওমিন পাব পৰঠা নহয় হাজং ভাষাত কেনেকুৱা মাৰে বুলি কয় চাওমিন কি পৰঠা পাব চাওমিন কি পায় বুলি কোৱাটো কি পায় বুলি কয় কি পায় ইদনে কি পায় ইদনে কি পায় আচ্ছা ঠিক আছে माखासे हाजं रोङामोन नालाय बेखौबो एसे सोलोंबाय आङो ओमफ्राय ओरैजाय नै जा बर' बिमाफोर बायदि नुदोंलां आं बेखौ ओरैजाय एसे रायज्लायनोसै आं आच्छा फिथा नायो मा फिथा नै बेखौलाय फिथा लावदुम आयौ बर'नि फिथा ना इमान गिदिर आयौ 10 थाखा मोनसेयाव 10 थाखा आच्छा दैलि सावो ना नोंसोरलाय बहानि जयरामपुरनिनो खलबारिनिसो आच्छा माबायदि सेलें पार्टिफ्रा माबायदि एसे एनै ना खलबारिनिसो मा नोंसोरो ओमफ्राय ओरैजायलाय बेबो खलबारिनि सोर दखानजों फैदो एसे रायलायनोसै आं मा दासो स्टार्टिं जाहांदों नामा दखानियालाय दासो स्टार्ट जाहांदों स्टार्ट ना स्टार्ट बेलाय मा बुस्थु पकरि बानायनो नागिरदों खिफि बेन्दों हाब खिफि बेन्दों एथ' गिदिर खिफि बेन्दोंआबो गिदिर थायोना मिन्थिथारामोनलां खिफि बेन्दों गिदिर थायोथ' आरो नोंसिना मा दासो मा होनदोंमोनलाय स्टार्ट जादों स्टार्ट जादों होनबा नोंसोरलाय बबेनि खलबारिनिनो आयौ बेसे गोजान जायो बिनिफ्रायलाय मिस्टार मिथिया होमबा बेसे गोबाव जाखो फिथा दखान नालाय मास मोनसे जाबाय ना मास मोनसेल' मा बारा गोबाव जायाखै ना थिग আছে दे आं जानायगौमोन दासो सावाखैनो ना दा फैफिनसै होमबा ना गोजानथार जायो मा नोंसिना फैनो थांलाय फैलाय खालामनो गोजान जायो ना गोबाव जायो आरो ना एसे फिथाखौ जानाय नायनोसै आङो माबायदि हरनाय मोनसे टेस्टिं खालामदों आङो मायाव हरगोन नोंसोर आङो एसे खोन्थाबाय जयरामपुराव फ्रायबा मानसिया माने सोब मिक्सार आरो बेयाव दङ माने हाजं ओमफ्राय जा नेपालि बेनिफ्राय हारसा माने मा होनो बेखौहाय माबासो होनलै बिसोरखौहाय मा जाथि होनोबा राजबंशिसो नामाथाय राजबंशिबो दं बिहारिबो दं ओमफ्राय बर'बो दं सोब मिक्सार आरो ना जाहैबाय आंनि जास्ट माने न'निफ्राय बेयो 5 बा 5.5 किल'मिटारनि गोजानाव दङ बेखौ एसे खोन्थाबाय आङो आरो जेसेबां हायो दायो एसे खोन्थालांबावनोसै दायो आं नै जास्ट नैबे जाहैबाय जोंनि बर'नि सावनाय फिथा दै बेखौ जानायसै आं फार्स्टआव गोथाव जादों मा सुरुबाव
मा सिबुं मैगं बेसे मोजां बेलाय मुथायाथ' थाइबेसे 10 थाखा मुथा न'नि ना न'निनो आच्छा ओरैजा आयु बेलाय मा खाथायलायनाय अलकबि बेलाय मोनसे खाथामनायाव थाइबेसे औ सेरसेयाव थाइबेसे 40 थाखा आयु मोजां नामालाय माथो जोङो माने बायखांबाय ओमफ्राय दायो मा होनो नांगौ बायदि मोनासै दायो जों न'आवबो दं नालाय बिसिना माला दायो न' फारसे हाबलांग्रोसै फार्स्ट टाइम एसे खोन्थालांबाय थानोसै बेनिफ्राय बेसे गोजानाव जायो बेखौ खोन्थालांबाय थानोसै आङो नै दायो जों गारियाव गाखोफिनबाय एबार थांसै नुदोंना नै बेनो जयरामपुरा खोन्थाबाय आङो दहायबो एसे गिदिंनानै खोन्थाबाय मा नांगौलै फैनै दायो जयरामपुर मेन सेन्टारखौ बारसिगोन आरो ओरैजाय नै इयाव दायो बेन्टर दानो ओरैजाय नै ना दानग्राफ्रा नुदोंना एसे खोन्थालांसै बेसे गोजानावथाय बेयाव माने बर'फोर बायदिसो नुयो खिन्थु बिसोर बर' नङा बिसोर हाजंसो नुदोंना नै इयाव जिरायनानै थानायबो हाजं बर' नङा बिसोरो ओरैजाय लामाया नैबेनो नङा जों दायो हाबसै आरो न'आव गारि हाबगोन हाबालाय गारिथ' हाबनांगौ दा गारिथ' हाबनांगौ बेनो नङा आयौ नांगोन नामा मोजां नाय न'आव मोनफैबाय दाना नैबेसिनो दखान गुदांखौ नायनोसै मा दङ फार्स्ट टाइम नायगोनसै आङो गारिखौ लाखिगोन र' मानसि दंना गैयाथाय माथो हरदों माथो फैफै होननानै सिङाव हाबलांजोबसै बेनालै न' सिङावसो फैफै नुदों माथो डाइरेक्ट हाबखानोसैलां हाबनो मोनाबाबो मा संदोंब्रा नै माथो दोफ्रालाय आयौ माथो मालानो मालाय अबाव सोलाबायना दोनदों मालिकालाय अबाव दङ नै मा खालामदों नोङो डिब्रुनिफ्राय ओंखाम सिगां दावदै एवदोंगासिनो आयु नोंसो सङो मा खालामो थांबाय हिनजावा अबाव थांखो बै दखानावहाय दखानाव आंलाय थांबाय नायखौ अबाव थांबाय जारलालै सयथिबो आयु होमबा नोंसो सङो संना जाफैबाय माथो खालामो उफाय गैयाना अबाव गुदामाव थांनां माबायदि गुदामा अबाव नै लाइट होनांसै माथो जेराव मेरावनो हाबलै सयथिनोबो जेराव मेराव जि नुदोंना नै आयौ न' माथ्र'य नामा रुम मोनसे हाबबाय दे आङो बेयाव रुम मोनसे ओमफ्राय नै ओरैजाय आयौ आरो नै आयौ रुम मोननै बाब जियानो जिलै हाबाब नै आरो अबाव दंबाय खोमा र' नायनां ओमफ्राय इयावलाय बेयाव मानसि थाग्रा माने ओमफ्राय मेन गुदामा नै बेयावसो नै आयौ माबायदि नांगौलै नै दहाय दखानावबो एसे खोन्थाबाय दाबो नै न'आव फैनानै खोन्थाबाय आङो माखौ नांगौ बेखौनो लांफैनो हागोन बे जाहैबाय जा नै जयरामपुरावनो दै सोरबाफोर नांगौबा हलसेलाव लांफैनो हागोन दहाय जोंना बाजैया खोन्थाखाबायना ओमफ्राय र' फार्स्ट टाइम आङो दख'ना गस्लाफोरखौ दाहाय खोन्थागोन नै ओमफ्राय आरो दा बेयाव माने खुलिबावाखैनो बियो मा खालामदों बेखौसो आङो आंनिबाथ' मालिक हिसाबैहाय माने संग्रा खावग्रा थानांगौ दा नुदोंना मालिकबाबो माबायदि बियो हारसिंसो संनाय आयौ हालाय हारसिं संना जाबालाय बोरै जानांगौ जाखो आरो बे माजों जागोन दावदैसो जागासिनो नै नुदोंना नै ओरैबायदि मानसिफ्रा बिसोरो फैसानि माबाबाबो बारा बुंथ'लासो दे आङो इयावनो दोनथ'नोसै एकदम डिब्रुगड़फ्रा फैदों बेसारा खमसेथ' इमान हटेल दङ बेयावथ' जाबोनो हायोना नों मानो जाबोदिया टाइम मोनाखैलै बे मानसिया बेना खामानि हाब डिब्रुगड़ाव फैना माने उदैया जुदि सेमथा लेमथाबा फैथारबाय एकदम रेन्सि फैथारबाय न' होननानै आयौ उफायथ' गैला माने मा खालामनो ना नोंना बारा बिदि लामाफ्राव जालाबायनो हुदा गैया नामा हुदा माने आं बारा जाखाया लामाफोराव जानायालाय जामारा ना मालाय संनायखौ जाया नामा नोंलाय बारा जायानो माने हटेलफोरावहाय जायानो ना मालाय संनायखौ जाया
मालखौनो जायो जानाय होमब्ला माने खम जायो आं माने बुस्थुआ माने गुवाहाटिबो थांबालाय गवा थांबा एसे ओरैनो जालाङो लामाफोराव जानायालाय ओमफ्राय बे बुस्थुआ माने जानजायाथ' गुवाहाटिथ' बारा गुवाहाटिथ' गोजान ना दिब्रुगड़थ' बारा गोजान नङा ना जोंनिफ्राय बे खोब जायो 65 ल'सो औ बिदिनो आपडाउन खालामनो हायो नालाय इदि आरो ना बिदि आरो आं ठीक আছে गोजोन थाबाय एसे खोन्थासै र' मालफोरखौहाय आङो दहाय खनले खनले बुंबाय आङो बे जाहैबाय जोंहा जयरामपुरावनो दङ माने फैबानो मोनगोन आरो जयरामपुर मेन टाउनावनो बे जाहैबाय गगामुगनि सिङाव थानाय जयरामपुर मेन टाउनाव दै सोरबाफोर जुदि फैबानो लांफैदो आरो एसे खोन्थानोसै आङो मा मा दं स्टकफ्राव दहायनो खोन्थाबावनोसै आङो बाहेर माइनि ओरैजाय ओमफ्राय आयौ हाबाब मालानो माल मारलै बिसिना माने रुम मोननै मोनथामावबो दङ मालानो माने बेलेग बेलेग मालखौ बेलेग बेलेग दोननो खोमालै आन्दासाव ओरैजायनिफ्रायनो गामसाफ्रा ओरैजायनिफ्राय दख'ना आर'नाइ माफ्ला सेस एभ्रिथिं माने सेडुल जायाखै आरो मोजां आयौ